प्रग्राम मोनसे दङ जों बेयाव 1500निख्रुइबो बांसिन मानसि जयनिं होगोन 99%आनो बिपिएफनि सासे सानै गुबुननि पार्टिनि थागोन निसिमा बियाबनि सिङाव जोंनि चिरां जिल्लायाव नैबे मावरिया बाना 30 कौटिनि जादों आरो बियो खोब स्पेसियेल जागोन प्राय 25टा गामिया गायनाय फुनायनि इरिगेशननि सिस्टेमखौ बेनिफ्राय मोननो हागोन गतिके बेखौ मोननानै जोंनि रायजो राजाफ्राबो खुसि जोंबो खुसि जे चिरां जिल्लायाव जोंनि रांखान्थिनि बिथिङा जेरावहाय आबादनि सायावनो सोनारो आबाद बिथिङा मजबुत जानायजों लोगोसे जोंनि इक'नमि बिथिङाबो मजबुत जागोन स्ट्रं जागोन बेखौ जोङो दा फोथायनायाव लाबोनो हाबाय प्रग्राम मोनसे दङ जों बेयाव 1500निख्रुइबो बांसिन मानसि जयनिं होगोन गासिबो बियो 99%आनो बिपिएफनि सासे सानै गुबुननि पार्टिनि थागोन अब्लाबो ग्रान्ड जयनिंआव 1500निख्रुइबो बांसिन दिनै जयनिं जागोन 15 to 20,000 मानसिया दिनै गेदारिं जागोन बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन